अनलाजों मेवाइजों बर'नि ओंख्रि जोंनि देहानि थाखाय मोजां। बैगियानिकफ्रा बुङो मेवाइ जिनिसा देहानि थाखाय बिराद मोजां होननानै। टाटका औवानि मेवाइ अनलाजों जायो जों बर' हारिया। मालाबानि समाव गाव गोजाबो एवनानै जायो। दा बेखौ जायोब्ला बैगियानिकफ्रा मा होनदों, मेवाइ जायोब्लानो इमिउनिटि बुस्ट जायोनो। थारमाने जोंनि बोलोफ्रा गोरा जायो, जोंनि बेमार आजारफोर होबथानो हानाय गोहोफ्रा गोरा जायो जाहैदों। ओंखायनो जोंनि बर'फ्रा गोदोनि दिनावहाय अनला मेवाइल' जाखायोमोन बांसिनै। दा ओंखायनो नोंथांमोना अनला मेवाइखौ जानो दाबाव। जोङो देहाफ्राव राफोद जायो, रंजानो बाजानो हायो, मावनो दांनो हायो, बे बोलो गोनां खामानिफोरखौ मावनो हायो, राफोद जायो देहाफ्रा, बेबायदि होननानै बैगियानिकफ्रा बुङो। बेजों ब्लाड सुगार जानायखौबो हमथायो जाहैदों, डायबेटिसबो जाहोआ जाहैदों बे मेवाइ जिनिसा। बेनिखायनो जोङो मेवाइखौ जानो हायोब्ला मोजां होननानै बैगियानिकफ्रा बुङो। बेजों माने खुनु डायबेटिसफ्रा जानो हाया जाहैदों, सुगारफ्रा जानो हाया जाहैदों। बैगियानिकफ्रा बुंनायनि सिगांनो जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मेवाइ ओंख्रि जायोमोन। बे मेवाइखौ जोङो जानानैनो जोङो थाजा थायोमोन गोदोनि मानसिफ्रा। बेनिखायनो डायबेटिस, सुगार, नानानथा बे हार्टनि बेमार माबा माबिफ्रा जोंनाव दा जायो। नाथाय गोदोनि दिनावहाय बेफोर बेमारफ्रा गैयामोन होननानै बुंजायो आरो। दा जोंनाव गोबां नानानथा बेमार जाबाय, मानोना जोङो नेचारेल जिनिसफोरखौ बांसिन जाला, गासैबो मुलि होनाय माबा होनाय मैगं गोथांफोरखौ जोङो जायो। हाग्रानि मैगं थाइगंफोरखौ जोङो मोननोनो थांला आरो जोङो बेफोरखौ बांसिन बाहायला। हाथायाव बायनायनि मैगंफोरखौ जों बांसिन जायो। दा जोङो अब्ला खोनानो मोनबाय, नोंथांमोना बुजिनो मोनबाय जे मेवाइ जाब्ला जोंहा डायबेटिस जायानो, ब्लाड सुगार जायानो, ओमफ्राय हार्टफ्रा मोजां जायोनो आरो खुनु माने बे बेमारफ्रा जानो हानायनि बोलोफोर फैया जाहैदों। बेमारफोरखौ होबथानो हानायनि गोहोफोर बेहा दङ जाहैदों। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय आं रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। थेंक इउ सै, गोजोन्थों।